रुपदेया जोंनि बिटिसिआव राज खालामनो बियो सोर बिलाय प्रमद बर' बिथां गेदेरमाया बेखौ हाजार बार साननाया मोजां। प्रमद बर' सारा बर'नि थै दंना गैया? सन्देह दंसै UPPL नि सायाव फोथायनाय गैलिया बिनिखायनो खायथ्रा जाबोनो हमगासिनो दं। रुपदेया बै समावहाय मा खालामदोंमोन? रुपदेया बै समावनो सोरबा UPPL नि जेनेरेल सेक्रेटारिखौनो सिनाया। प्रमद बर' सारा बर'नि थै दंना गैया? सासे बांगाल सासे बर'आ दोखो बुजाबाय रुपदेनि दायबारजों। नाथाय बे सानै मानसिया जुदि बर'नि जायगायाव गुबुन हारि जानायमोनबा आरो जाय बुग्राया जुदि बर' जानायमोनबा 1 घन्टानि गेजेरावनो आसाम पुलिसफोरा हमनानै देखायो। सोरबा बर' मानसिया सोरबा गुबुन हारिखौ दाय मोननानै फंफा फंनै बुयोबा जाय दाय गोनां मानसि बेसो गयो आरो जाय दाय गोनांखौ मोननानै जुदि फंफा फंनै बुयोबा बर' हारिया जेल जानो गोनां जायो। नाथाय सासे बर' दाय गैयै सुबुङा दोखो बुजाबाय दिनै 12 घन्टा 24 घन्टा सानसे साननै बारलांबाय। बिनि सायाव दिनै प्रमद बर'आ मानो फंसेबो माथो होनो हाया? मानो थाखाय आसाम पुलिसा एरेस्ट खालामनानै देखायनो हाया? जों बेखौनो बुंनांगोन प्रमद बर'आ बर'नि थै गैया। दा जाय बुग्रा बेखौथ' खोनादों अरुप कुमार दे सारनि मानसि होननानै। दा नोंथांमोना सानो नामा माबाफोर प्लान दंखायोमोन नामा नोंसोरखौ बिदि बुनायनि? राजु नार्जारी हल UPPL दলৰ পৰা মোৰ দলৰ কি হয় নহয় মোৰ দল আছে মোৰ দলে হেৰি কৰিব राजु नार्जारी কোন হয়? स्पष्ट रुपदेया बुंबाय राजु नार्जारीया सोर खिन्था हरखो फैनानै गरमा गरमि बेबादि खालामफैदों आरो बियो। ओमफ्राय दा बेखौथ' होनदों रुपदेनि गारि सालायग्रा होननानै। आच्छा आं बिदि होननानै खोनादों आरो मोनथिदों बेबादि फैदों आरो। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जाय बुग्रा दुथां सासे बांगाल आरो बर'नि सायाव रुपदेनि गारि सालायग्रा होननानै जों भिडिअनि फुटेजाव खोनादों। जुदि नंमारगौबा साननैसोनि सिगां रुपदेया ओरैबायदि बर' हारिनि गेजेराव बा बर'फोरनि माखासे गुबुन आफादफोरजों सोमखारि जादोंमोन। गेजेराव आं माने दङ आरो जुदि मावनो हायाखैबा बिथाङा रिजाइन होनायानो बेटार। बिनि थाखाय दिनै बर' रायजो राजाफोरनि बा जायफोर बेफार फालांगि मावनानै जाग्रा बिथांमोननि सायावसो रुपदेया नोजोर होदों नामा? जों दिनै बुंनांगोन रुपदेनि जुदि गारि सालायग्रा नंमारगौबा सोरबा गेदेर गोलावनि खोथा मोनाबा सोरबा गेदेर गोलावनि खोथाखौ खोमाजों खोनायाबा बर' हारिनि सोरबा साबा सानै रायजो राजाफोरखौ बुनो हानाय साहस सोरबा बांगालखौ बुनो हानाय साहस सोरबा गेदेर गोलावनि खोथा मोनाबा रावबो साहस फैया। बिनि थाखाय जों दिनै बुंनांगोन रुपदेनि जुदि गारि सालायग्राबा साननैसो बखिजानाय सोमखारि जानायखौ दिनै बर' रायजो राजाफोरनि सायाव रुपदेया खिथेर होखारदों होननानै जों बुंनो हायो। बिनि थाखाय जों दिनै खावलायो रुपदेनि जुदि गारि सालायग्रा नंमारगौबा मानो थाखाय एरेस्ट खालामनानै देखायनो हायाखै? आरो जाय दिनै बर' सासे आरो बांगाल सासेखौ बुग्लि दिनै मानो थाखाय बेबायदि जोंनि बर' रायजो राजाफोरनि खुंथाय बा बर'नि खुंथायाव दिनै बै समनि माखासे जों उन्दै समाव जों खोनाबोनायखौ जों दिनै नुफिनदों। हाथाय बाजाराव थांनानै माबा मोनसे लाबोयोबा मनाफोरखौ सेनानै माबा मोनसे सोंला खालायनानै बुनानै हरनाय जों उन्दै समाव खोनाबोदोंमोन। नाथाय बै गारबोनाय समा दिनै फैफिनबाय नामा? दिनै रुपदेया गावनि गोरोन्थिनि थाखाय दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरजों बखिजानाय सोरबा जोंनि बर' दैदेनगिरिफोरजों बखिजानाय बेखौ हजम खालामनो हायैनि थाखाय दिनै गावनि दायबारखौ बर' मानसिनि सायाव सोरबा बांगालनि सायाव बुनो थाखाय दिनै माखासे पावारखौ होनानै दोनबाय नामा? माखासे पावारखौ दिनै रुपदेया होनानै दोनबाय नामा? बिनि थाखाय दिनै पावारा सोरना दं सोरना गैया आरो बे BTC BTR नि पावारा सोरनि पावार? बिनि थाखाय दिनै प्रमद बर' सारा माखासे पावारखौ देखायनांगौ। जाय बर' मानसिखौ बुनानै देखायदों जाय बांगाल मानसिखौ बुनानै देखायदों बेखौ एरेस्ट खालामनानै जोंनि बर' समाजनि गेजेराव दिन्थिनांगौ। आरो रुपदेनि गारि सालायग्रा जुदि नंमारगौबा रुपदेया बिथांखौ अथरिटि होदों नामा? बिथांखौ माबा मोनसे खोमायाव माबा मोनसे सोनानै दोनदों नामा? बेखौ तदन्त खालामनांगौ होननानै आङो खावलायहरो प्रमद बर' सारखौ। एथ' अयथासारि मानो बुनो मोनखो बा बोरै बुनो मोनखो? बे साहसखौ बबेनिफ्राय मोनखो? जोंनि बर' हारिया जे गावनि सिथ्लायावनो मोसौ बायदि बुग्लि जानांगौ। जन लिडारफोरा सोर फैगोन? बेवहाय रनज पेगु फैगोन शिक्षा मन्त्रि, ओमफ्राय पीयूष हाजरिका फैगोन, ओमफ्राय बिसोरनो मेन मिनिस्टारफोरानो दिनै जोंनि BTC आवहाय कब्जा खालामनो थाखाय
फैगोन माने पलिसिया आलादा रोखोम 2024 नि थाखाय दा अब्ला साननानै नायदो बै समाव प्रमद बर' बिथां जोंनि गेदेरमाया बुंदोंमोन जे क'क्राझाराव UPPL गेलेगोन मंगलदैयावहाय BJP गेलेगोन दानिया BJPआ मोननैयावबो टारगेट मोननैयावबो बिसोरो गेलेगोन नोंथांमोना बे बाथ्राखौ नुनानै मा सानखो दानियाथ' BTC खौ जोङो बासायनो गोब्राब जाबायना रायजोफोर दानिया पलिटिकल पावार गैयाब्ला जोंनियाव मा जागोन हा गाबोनबो इलेक्शन दिनैबो इलेक्शन जेब्लायबो जोङो इलेक्शन